Hello everyone, welcome back to my YouTube channel. आं संजना बरसन गासिखौबो फिन खेबसे बरायलायबाय। स' लोगोफोर हाबा जानो थांनायसै। मा खालामबावनो हाबायानो हाबा जायाबाबो उफाय गैया लोगोफोर। गामियाव हाबा दङ दिनै जोंनि गामियाव दङ ओमफ्राय जोंनि गामि खाथियावबो दङ। ओमफ्राय दा थांनोसै माने आङो थांनानै जानानै फैखांबायमोन गामियाव। एसे फुङावनो थांनांदोंमोन मादै सासे मेकआप आर्टिस्ट दं नालाय ओमफ्राय बेजों थांफादोंमोन आङो लोगोफोर खैना गोदानखौ देलायहोनो थाखाय ओमफ्राय बेखौ देलायहोनानै जायै लोङै फैबाय आं न'आव। ओमफ्राय दा आरो खनसे लोगोफोरजों थांनो मोनाखै नालाय ओमफ्राय दा लोगोफोरजों खनसे थांफिनलायनोसै। ओरैनो न'आवलाय माथो खालामबावनो ना लोगोफोर, ओमफ्राय ओंखायनो दसे थांफिननोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय गामि खाथियावबो जाहैनो हानाय हाबाखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। एसे सेयार खालामलांसै नोंथांमोनजों। नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय लोगोफोर हिन्जाव गोदानखौ माबोरै देलायहोखो नोंथांमोना नायलांदो। आङो दासो माने इन्ट्र' लादों आरो लोगोफोर, भिडिअ इन्ट्र' लायाखैमोन दहाय थांनायाव हाखु दाखु जादोंमोन नालाय। ओमफ्राय दा हिन्जाव गोदानखौ देलायनायखौ नायलांदो लोगोफोर, माबोरै देलायहोखो। स' नायलांबाय थादो बिदिब्ला। आं खननै थांसिगोन हाबायावनो, दहाय खनसे थांना फैखांबाय फुङाव, ओमफ्राय दा खनसे थांफिनलायनोसै लोगोफोरदो गारनो हाया नालाय गामिनि लोगोफोरखौ, ओंखायनो थांफिनलायनोसै। लोगोफोर नैला खैना गोदानखौ देलायहोगासिनो, ओमफ्राय बिराद गान दामबाय थादोंमोन नालाय बेनिखायनो हाल्लाखाय आङो साउन्डखौ अफ खालामनानै होबाय लोगोफोर। स' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। धाणिया